आच्छा नोंथाङा खेबबेसे मेट्रिक होखोमोनलाय? मेट्रिकखौ आं गासै 6 बार होबायमोनलै। आच्छा 6 बार होबायमोन? औ। बे 6 बारनि गेजेरावहाय मारै रिजाल्टफोरा बेसेबां मोनामोन मार्कफोरा? 6 बारनि गेजेरावथ' दाथ' नोंथांमोनाबो मिथिखाबाय दाथ' आसाम सरकारनि अननायाव माने मोजां आरोखि पास जानानै फैबाय आं दा गोबां होखाबायमोन आं होनायालाय। गोबां होखाबायमोन ने? खनसेबो पास जायाखैमोन आरोखि आं। ओमफ्राय दा माबायदि मोनदों नोंनि गोसोआ? अयथासार खुसि मोनदोंलै आं खिन्थु। आच्छा। मानो खुसि मोनदों होनब्ला एसे लिरनाङाखिसै ना देग्लाय। लिरनाङाखिसै आरोखि। होनदा आं ओइ मामाखौहाय एकदम साबायखर बावहरो आरोखि। मामानि थ्रुयै थांजोबदों नालाय माखासे एकदमबारे मा बुंबावनो माने गोसोआनो एसे दोरफोद मोनलायदों आरोखि आं। मानो दोरफोद मोनलायदोंला कलेज फरायनो मोननायसै ना आं। कलेज फरायनोथ' सिख्लाफोर अनेक नुसिगोनलै। दा बे फेल जानायफोरा माथो गाबलाबायखो? फेल जानायाथ' जाथाव जायामोनलै मामानि अननायाव देग्लाय। माबोरै जाखो खोथाया? गबे होननानै दुरुनायफ्रा? आंथ' बेखौ मिथिलायला आदा। मिथिला। ओमफ्राय दा बेनोल' आरोखि माबोरै फेल जाखो जोंथ' पास जादों माथो जोंलाय लिरबावाखैमोन। 99 मोनदों आरोखि आंबो देग्लायनि प्रियावहाय। कलेजफोराखौ लाबायमोन ना फंबाया? दाथ' लायाखै माबा फर्म होजेनबाय होननाय खोनादों आङो। दा थांथ'आखै आरोखि। दाथ' नै हालेवनानै मानानै एसे सेस गैयिबो जादों नालाय एसे माबा कारेन्टआव थायै एसे गुफुर खालामनानैसो थाङो आरोखि आं। सिख्लाफोर नायनांगौनि खोथा दं ना आदा ना मा बुङो? नोंथांनिसिम बिराद गोजोननाय थाबाय। बेनोमोन इन्टारभिउआ आंनि लानाया। दा एसेनोसै। औ दे आदा दे साबायखर आदा दे स्कुलनि थाखाय 6 बार होबायमोन आं खिन्थु दे फंबाय दे।